बे जाबाय बैसानि बिफा बिनिफ्राय बिमा बाखि दे बिमा जागोन ना एसे सानैल'खा बिब' आरो फंबाय माने दाया बाया फुल सापर्ट होग्रा बा होबोनाय मानगोनां आदै क्लेमेन नार्जारि जाहैबाय बिबौ आशीर्बाद लादो बाखिखाय गिदिंबाय आरो हिनजाव मादै निर्माय लाबोबाय होमबाबो होथ'नो नांलालै दे लाबोबायबा लाबोदो फानसै बेनिफ्राय आं एसे गसंबाय थादो बाव थानांगौ माने महरखौ देखायथारगोन आरो ओमफ्राय जोंना बिथाङा गोदो माने हिन्दीयाव मेथाइ खननानै बुजादोंमोन बेनिफ्राय जोंना जागोन दे दङ नेहाथारि बिथां इनिरस मुसाहारि बिथाङा जेरावबो जागोन देल' आरो बेनिफ्राय दङ जोंना एकदम लिमोनलायनाय फलक बिथाङा फलक आरो बिनिफ्राय आं जाखौ बेखौल' बुंहरबाय थागोन हिनजावफ्रा दसथाथ' मानसिफ्रा नोंथांमोननि गामियाव दङलै बियो दानथाल थिग जागोन बेखौ जसेफ दानथाल आरो बियो बियो बिबु जागोन हाथाया एरखोना दोनबोदों आरो जोंनिया मा जागोन बियो गोसोखांनांगौ जायो आरो बिजामादै जागोन दे नोंखौहाय जाथि होनना बुङो आरोखि नामखौनो जाथिखौ नोंहा आं गोसोखांनानै आरो बिनिनो बिदा आरना मोनबोबा गाननो आरो बिराद मानसि टेकलखौ बिबौ जागोन दा बिफानि फंबाय एसे नों बिहाव जागोन दा आसा खालामदों दा हिनजावा दे एसे थाब थाब फै ओंखाम उखैबाय थांनांगौ फैनांगौ बिफानि बिदा देरसिननि हिनजाव संजय सिंह बिनि बिफाया जे स्कुलाव मावो बिथांनि माने भाइस प्रिन्सिपाल आंबो बारा इंलिस बिबै जागोन बेखौ बिबै आं मादै होनबाथाय नों आबै दे आनै होनबाथाय आबै फन खालामदों फैदो आं मादै होनबाथाय नों आबै बेनिफ्राय मादै मिरिना
나고 작은 사람이 오늘 जोंनिया गासिबो नुनाय माने गासिबो जोंनिनो 나고 작은 자야. जोङो गासिबो जि न'खरनि जानानै सिनायथि होनो